बहाबा माइबा दैजिरि फेस्टिवलनो आइ रिभार फेस्टिवलनो बेबायदि होननानै बिनि मुङै 20 दिन 25 दिन बेबायदि मोनसे मेला खुंनाया जोंनि थाखाय खोब गोजोनथाव नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जों सिगांबो गोदोबो जोङो आवाज होबोदों, दिनैबो जों होदों। जोंहा बहाबा फुजा मेला जानायाव जोंहा बादा गैया, नाथाय जोंनि जि जाखांफुनाय इयुथफोर लाइमोनफोर मा लेखा फरा फरायनायाव गोसो होनायनि सोलाय दिनै जौ जुवा बा बहाबा गेमलिं बेफोरावसो बांसिन लिप्त जानायखौ जों नुनो मोनदों। जोंनि जाय जि गभर्नमेन्टआव दिनै गभर्नमेन्टखौ सामलायबाय थादों बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे बेफोरबायदिखौ जाहाथे नोजोर लाखियो। मानो नङाब्ला जोंनि जि लाइमोनफोर इयुथ्सफोरनि जि इयुन जिउ बेयो माने खोमसिनिफ्राय खोमसियाव थांनायखौ जों नुनो मोनगासिनो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिजित बादि जोंहा मोनफ्रोमबो बोसोराव बा बोसोरारि जथुम्मा एबा बोसोरारि जि थान्दै जखनथाय बेयावहाय जोंहा मोनसे डेलिगेट सिटिं बा थान्दै मेल जिरायनाय जायो आरो बेनि गेजेरजोंनो जोंहा बोसोरसेनि थाखाय जोङो मा बिथांखिफोरखौ लानानै मावोब्ला जोंनि ओनसोलनि जोंनि समाजनि बा सोलोंथाइ बिथिं हारिमु बिथिं बा अल राउन्ड डेभेलपमेन्ट आबुं जांख्रिखांनायनि थाखाय जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों, दा बेफोर बिथिंखौ लानानै जोंनि नैबे जि थान्दै मेल बे थान्दै मेलखौ बा थान्दै मेलाव बेखौ सावरायनाय जायो। दा बेखौनो दिनै पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ बेयावहाय दिनैनि थान्दै मेलखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय लेखा जों बेवहाय दिनैनि थान्दै मेलखौ जों बेखेवफैदों आरो बेखेवनानै बेवहाय जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि जि बर'नि हारि अनफावरि रायजो राजा बिथांमोन बा गुबुन जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बा गामि सामलाय आफादनि दैदेनगिरि रायजो राजा बिथांमोना बेवहाय लोबै बाहागो लाफैदों आरो जोङो जोंनि माहारिखौ गमामायैनो बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि जुदि गायसननांगौ जायोब्ला जों बयबो खौसेयैनो जोङो खामानि मावनांगोन आरो खौसे गारांजों जों बयबो जोंनि जि अलखद फैया मानो बेयाव जोङो बाथ्रा बुंनो हानांगोन। बयबो खौसे जोङो डिसिसन लालायनायनि गेजेरजों खामानि मावनांगोन आरो जिहेतु जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बा ट्राइबेल जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे अलखद फैदों जे मोनद' हारिनो जि ST होनायनि जि दिनै आसाम सरकार बा भारत सरकार जि मोनसे थिरांथा बा स्टेप लादों, दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै टटेलि जों अप'ज खालामदों आरो बेफोर बिथिंखौ लानानै दिनैनि नैबे जे डेलिगेट सिटिं बा थान्दै मेलनि गेजेरजोंबो जोंनि रायजो राजाया मा सानो आरो बै मोनद' हारिनो जोङो आसाम सरकार बा भारत सरकारा जुदि गमामायैनो ST होयोब्ला मर्यादा होयोब्ला जोंहा थाखानाय एक्जिस्टिं ST बा बर'फ्रा बा ट्राइबेलफ्रा मा जागोन, मा खथि जानो थांगासिनो। दा बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो जोंनि रायजो राजानि गेजेराव जों थांनानै जों सावरायदों। जोङो ओनसोलनि बा जोंनि बर' हारिनि बा समाजनि मेलेमजिबि बिथांमोननोबो जों सावरायनांगौनि दरखार दङ होननानै जों सानदों। दा बेखायनो नैबे जे डेलिगेट सिटिंनि गेजेरजोंबो माखासे बेफोरबायदि बिथिंखौ लानानै निस्सय पानेरि दख'रा एबसुनि नैबे जे डेलिगेट मेल बा थान्दै मेल बेयावहाय सावरायनाय जागोन आरो बेयो जोंनि मोनसे हाइलि मोनसे प्लेटफर्म बियो आरो बेबायदि जोङो रायलायनायनि जि मोनसे थासारि बियो जोंनि एबसुनि न'खराव नैबेनो सबसाय माने बिगेस्ट प्लेटफर्म होननानै जों बुंनो हायो। दिनै जों नुदों जोंनि सारा आसाम नाङैनो दिनै जिहेतु राज फुजा थांबाय, दुर्गा फुजा थांबाय, बिनि उनाव आक' गोदानै मोनसे बहाबा माइबा दैजिरि फेस्टिवलनो, बहाबा माबा आइ रिभार फेस्टिवलनो, बहाबा भैरबकुन्दनि बे फेस्टिवलनो बेबायदि होननानै बिनि मुङै 20 दिन 25 दिन बेबायदि मोनसे मेला खुंनाया जोंनि थाखाय खोब गोजोनथाव नङा होननानै जों सानदों। जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों सिगांबो गोदोबो जोङो आवाज होबोदों, दिनैबो जों होदों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा बहाबा फुजा मेला जानायाव जोंहा बादा गैया, नाथाय जोंनि जि जाखांफुनाय इयुथफोर लाइमोनफोर बिथांमोना दिनै गावनि लेखा फरायाव गोसो होनांगौ, लेखा फरा फरायनायाव गोसो होनायनि सोलाय दिनै जौ जुवा बा बहाबा गेमलिं बेफोरावसो बांसिन लिप्त जानायखौ जों नुनो मोनदों आरो दिनै एक्सिडेन्ट जानानै थैनाय अबथिरायै बेबायदि जों माखासे थासारिखौ जों नुदों बा गुबुंले थासारि जानायखौ जों नुदों। दा बेखायनो जोंनि जि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेल जेरै DC SP बिथांमोननोबो जों गोबां दिनै उदालगुरि जिल्ला एबसु हिसाबै जोङो मेम'रेन्डाम होदों आरो बेनि गेजेरजों खावलायदों, पुलिस प्रखाखनखौबो जों खावलायदों आरो जोंनि जाय जि गभर्नमेन्टआव दिनै गभर्नमेन्टखौ सामलायबाय थादों बिथांमोनखौबो जों खावलायगोन जाहाथे बेफोरबायदिखौ जाहाथे नोजोर लाखियो। मानो नङाब्ला जोंनि जि लाइमोनफोर इयुथ्सफोरनि जि इयुन जिउ बेयो माने खोमसिनिफ्राय खोमसियाव थांनायखौ जों नुनो मोनगासिनो।